Hello friend, Rajkumar itu channel nonton faraयबाय नै दायो दं आङो गुवाहाटी एयारपर्ट दायो आं थांगासिनो केरेला गुवा नामा गुवा थ' भिडिअखौ नायलांदो मोजां नुयोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव थ'दो होमबा भिडिअखौ नायलांनोसै लेट्स गो दायो जों थांगासिनो एयारपर्ट मोनैयाखैनो जों थाबायलांगासिनो मोनहैसिगोन स' भिडिअखौ नायलांबाय थादो बोरै जायो मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव जोङो सफैबाय गुवाहाटी एयारपर्ट दायो आं सफैबाय मुम्बाइ एयारपर्ट दा थांनांगौ मुम्बाइ एयारपर्टनिफ्राय थांगोन केरेलायाव स' भिडिअखौ बोरै नुदों नायलांबाय थादो मोजां नुयोबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव थ' बिदिबा भिडिअखौ नायलांबाय थादो जोङो दा फ्लाइटनिफ्राय जों ओंखारबाय नै दा जोङो थांगासिनो
बे जाबाय मुम्बाइ एयारपर्ट जोबोर समायना एयारपर्टआ स' लोगोफोर भिडिअ होनानै बोरै मोनदों मोजां नुदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनो दाबाव खोमा बेराय लोगो बावदोंमोनलै आङो जायगा होनानै लोगोफोर जों गाखोबाय फ्लाइटआव जों दायो थांगोन मुम्बाइनिफ्राय केरालायाव स' भिडिअखौ नायलांदो बोरै जायो जाबाय मुम्बाइ एरिया जोबोद मोजां नुखायो सानिफ्राय नायबाथाय एकदमबारे अख्रांनि हाथरखि बायदि नुखायो बिराद मोजां स' नायलांदो भिडिअखौ जोबजासिम जोङो सफैबाय केरालायाव जोङो दायो ओंखारनोसै
ओंखारबाय बाहेराव जोङो दायो थांसिगोन कम्पानियाव। स' दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन, बाय।